मुन्दिना थौ बे न'निफ्राय ओंखारलांसै मानो आंहा बाव जेबो गैला आंनि आखाया खालि आं बे गासै धोन सम्पथिखौ गासिबो आङो माइनाव गाम्बारिनो मुङै खालामना होजोब्बाय आंहा दा नोंनो होनो जेबो गैला आंनि आखाया लाथिख'सो दा आरो नोंबो जुदि आंजों संसार जानो हायाबा नोंसिनि आइ आफानि न'आव थांफिनो थां आंनो जेबो नाङा आंनो नोंखौल' नांगौ मुन्दिना नों बेसे अनसुलि आं नोंखौनो जोनोम मोनथों आरो साफ्रोमबो हौवाया नों बायदि बिसि मोनथों आं बेखौल' इसोरनाव आरज गाबगोन थ' मुन्दिना थांसै थौदो जों आरो बिनिफ्राय बे न'खराव जेबो गैला बिसोरल' मोजाङै संसार मोनजाथों जों बेखौनो जेब्लाबो इसोरनाव आरज गाबगोन बिसोरल' मोजां संसार मोनजाथोंसै एसे थौदो 어베 돈이 누구나 왜 행정 오늘 감독네 행정와서 행정와서 뭐하는 감독는 거? 에, 탕탕. Tolong, kamu kedeng dunanguna. Ya, nang jamarna. Ini jangan dong ya. Ya, mau berja. Kalau sini mana kangko? Nungi tak kaya ni susah ses berbaca sepai. Maki menjalan dengan ni siapa landakan ni metang penanggo. Ang tu mesti kagak na. Ani kata mana mama apa pinu ni? Hai, dah dah nusan nunda mereka kisum. Me ay ku outsar. Hat, kerja dia nak ha. On tolil ni sangat tahu kisum na. Berbaca sepai.